दिनैहाय बे समाव जोंनि नैबे बल्लामजरा गामि आरो साखाथि फाखाथि ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनि एबा जाथिनि राजनीतिक भाबै सक्रिय लोब्बा गैयाब्लाबो समर्थक हिसाबै जायफोर दङमोन बा साफा सानै जाय दैदेनगिरिमोन बिथांमोनहा दिनै जोंनि बिपिएफ राजनीतिक दोलोनि नीति आरो आदर्शखौ नोजोर बोनानै एबा बर्तमान इउपिपिएल सरकारा बिटिसिनि दैदेननायनि बेलायाव माने रायजो राजानि साननाय बायदि मावनो हायैखौ फोरमायनायजों लोगोसे दाख्रायनाय सुरै जोंखौ फोरमायनायजों लोगोसे बहाय जगदान होफैदों। फैगोन बिसायख'थियाव बिथांमोनहा गोसो गोरायै जों बिपिएफखौनो समर्थन होगोन आरो बिपिएफखौनो देरहाहोगोन बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंथिदों। आरो शुधु दिनै बे जोंनि बल्लामजरा ओनसोलावल' नङा, जेरै बहाय दिनै गासै 200नि बारा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल बिजेपिनि समर्थकफ्रा बहाय जोंखौ मदद होफैदों आरो बिथांमोनहा फोरमायदों जे सा ओनसोलाव बर'फोरनि गेजेराव अन्तत एबार इउपिपिएलनि समर्थक थागोन ना थाया बेखौ फोरमायदों। बिथांमोननि मावनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ सोंखारिनानै बिथांमोनहा गावसोरनो दिनैहाय थैसों थामसों गावसिनि ओनसोलाव बिपिएफखौ समर्थन होनो थाखाय गावसोर खावलायगोन बे बाथ्राखौ फोरमायदों। गतिके बे समाव आं गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांमोननो दुर्गा फुजानि शुभेच्छा जासिनानै बिथांमोननि साननाय बायदियै उननि समफ्राव मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आरोबाव बे फोथायनायखौ लायो जे एबार फैगोन जे बिसायख'थि 30 तारिखआव जानो गोनां उफ्रा जे बिसायख'थि बेवहाय जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय आंखौ गायसननायाव आं देरहासार जानो हागोन बेखौ आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो हायो। समाव बिथांमोनहा थांनाय समफ्राव जोंनि राजनीतिक बिपिएफ दोलोआ रायजो राजानि थाखाय जेरोखोम मावबोदों बेवहाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी धर्मावलम्बीनि रायजो राजाखौ जेरै सेवा खालामबोदों, खौसेथिखौ लाबोदों, सान्थिखौ लाबोदों, जौगाखांनाय हाबाखौ मावबोदों। बे हाबाफोरखौ दैबार सोलिबाय थानाय सरकारनि तुलनायाव रायजोफ्राबो जिहेतु गोजोननाय फोरमायाखै। गतिके नैबे उफ्रा बिसायख'थियाव जोङो बिपिएफ दोलोनि जेनाखि नीति आदर्श बेखौ नोजोर बोनानै गासिबो रायजो राजायानो जोंखौ समर्थन होगोन बेखौ आंहा फोथायनाय दं।